हेल' लोगोफोर, गुड मर्निं। लोगोफोर, नै फुंनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामबाय आङो। गोसोआ बोरैबा आला खाला मोनगासिनो दं, थिग नाङाखै। फुङाव उथिबा होननानै सोरखौबा नागिरदों, गोसोआ सिरि सिरि, नाथाय बि गैया। बोरैबा मोनदों आला खाला, ब्लगखौनो बानायनो गोसो गैया गैया मोनगासिनो दं, माने थिग नाङाखैना गोसोआ बोरैबा मोनदों। नै बेयाव जनानै नानिखौ फुङावनो लाग्रोना फैनानै उथिनानै बामनानै जना थायोमोन, असालियाव जनानै थायो। बेखौनो माने महरखौ, बिनि महरखौ नुनाय नुनाय मिनिनाय रायलायनाय बेखौनो गोसोखांबाय दं आरो बोरैबा आला खाला मोनदोङो, गोसोआ थिग नाङाखै। जानाय साहा लोंनो टाइमाव जनानै बेयावनो ज' ज' साहा लोंनाय, फुङावबो ओंखाम जाबा ज' ज' जानाय, सानजौफु टाइमाव बिदिनो उन्दुबा ज' ज' उन्दुनायाव रायलाय होनलाय बेफोरखौनो गोसोखांगासिनो दं आरो लोरबां बोरैबा मोनो, नङा होमबा लोगोफोर? दिनै ओंखाम संनो टाइमावबो नानिखौ लाखिना होयो, जानाय टाइमावबो, ओमफ्राय ओंखाम संबाबो गावबो संखेना होयोमोन, मैगं हाना होयोमोन, बिदिनो हेल्प मोनोमोन। आरो फुङाव सिखारनानै साहा आरि लोंखांबाथाय न' लिरोमोन, न' सिबोमोन, बिदिनो फुरा माने मावखेना होयोमोन आरो आंनो हेल्प खालामोमोन। जोबोद मोजां मोनलायदोंमोन आरो साननैसो बि थानायाव। दा फुंनिफ्रायनो सान्दुंआबो गोसाथार जादों आरो लोगोफोर, ओमफ्राय नै बाराबो खोलो खोलो बारदोङो, नानिया नायनो हालायाखै। ओमफ्राय फुंनिफ्रायनो माने सान्दुङा गोसा ज्रां ज्रां माने जादों नालाय, ओमफ्राय नै नानिखौ आङो दसे माने बाहेराव दिहुनबाय, सान्दुंफोर नांबा गथ'फोराबो राफोद रुफोद जायो, नङा होमबा लोगोफोर? ओमफ्राय मोनाबिलियाव बिदिनो लायो बाराव, ओमफ्राय फुङावबो बारा खोलो खोलो बारसोदोङो, गुसु मोजां नांदों आरो सान्दुङाबो सान्दुं बारबो बार दं आरो बेफोरबायदिनो फुङावनोबो हासबेन्डआबो नानिखौ बिदिनो लाबथिङोमोन, असालि जलाय सेथ्लायाव ओरै लाबथिंनाय थाबायना लाबथिंबाय थायोमोन आरो बेखौनो नोंसोरजों लोगोफोर सेयार खालामलायबाय। ओमफ्राय दा आंनो लाबथिंलायबाय, सिगां जेरै लाबोदोंमोन आंनो बिदिनो मावलायबाय आरो दुगैस्रां लोबस्रां लाखांलायबाय आरो लोगोफोर। ओमफ्राय आरो क्रिम सिम अलपमान लागायबाय, बेनो आरो माथो गरमफोराव जेबो सुनक पाउडार फोनजाया, नङा होमबा लोगोफोर? जेसेबां देलायो एसेबांनो माने गरमाव गोलोमनानै थांफिनजोबखायो। दाथ' फोननोबो ओरैनो बारा स्टाइल खालामनो लुगैला, गथ' गथाय जाबाय माबाय, माने बैसोजों लोगोसे माने बालांनायबो मोनबाय देलायनो ओरैनो। नै गाइखेर बाखा बानायना दोननाया जाबाय आरोना लोगोफोर, बिथाङा मालाय दा सान्दुं गोसा गरम नालाय बानायसिगौमोन, दा ज' ज' लोंगौमोन मिनिलाय होनलाय, दा नुनानै गोसोखांदों आरो बेखौनो जोङो नानिखौनो देखायलायबाय। माने बेनो लोसि बानायोमोन आरो लोगोफोर, एसे गरमथार मोनदों, लोसिखौनो बानायना लोंसै। साहाफोरखौ मा लोंबाय थानो, लोसिखौनो बानायना थान्दा थायो, दा मोनाबिलियावबो लोङोमोन आरो ओमफ्राय बेनो दा बानायगौमोन, लोगोमोन ज' ज' नङा होमबा? दा गैया, हारसिं जालायबाय, आंजों लोंग्रा लोगोआनो गैला जाबाय, नङा होमबा लोगोफोर? दा हारसिं लोंनोनो खहाबनाय नङा, बानायबाय थाला आङो, बिबो गैला न'लाय, बि थाबाथाय लोंनोबो मोजां मोनोमोन, रायलाय होनलाय, नङा होमबा? हारसिं बाबाया लानाय मोन्दोंमोन ना खाननैसो नामा, दा गैलायला थांबायना सना, नों आंजों थाथ'लायनांसिगोन, बेयाव दोनथ'लायबाय आं, दा आं सायना लानोसै। मा गाब्रु जादों उन्दुनो ओंखारदों, सायना लानोसै। बाराबोथ' बारदों हौ हौ गरम। सानजौफुनि संनायनि जगार खालामलायनोसै आरो लोगोफोर, जोगोनार बिजौनो खान्थाल गुथि आलु होनानै बेखौनो संसाबलायनोसै, मिरामिस जालायनोसै आरो बेसेबां साननैसो थानायाव जाबायदि माने ना बेदर जाबाय दंमोन हासबेन्ड थानायाव, माने हर सान बिदिनो। ओमफ्राय दा मिरामिस जानाय दिनावथ' मिरामिस जायो देसाय, ओमफ्राय दा गैलायला, मैगं थाइगंफोराबो स्र' स्रिं जोबस्र'खांबाय, बिथांनो दा लायनाय मानसिबो गैथ'लायला, ना बेदर होफैनाय थाब थाबनो जानो लुगैबा ओइ मिथाइ जानो लुगैदो, ओइ फिथाइ सामथाइ जानो लुगैदो, ओइ मैगंखौ लायना फैथां होनबा थाब थाब ब्लद ब्लद थाङोमोन, दा गैथ'लायला आरो लोगोफोर। बेनिखायनो गोसोखांलायबाय आरो बेखौ जनाय टाइमखाय। मैगं सायनाय आद्रा थाबाय, फिसाजोआ नै गाबबाय दं, उन्दुनो नागिरदों, फाय बोखांनोसै, गाबबाय नै गाबबाय, बोखांनानै फुथुहैनोसै आं, बेखौ फुथुहैग्रोनोसै। हासुबाय नामा सना? फुथुहैनोसै दे, रुमाव थांसै थ', दा संबाय थाथोंसै दे, 12:30ल' जाबाय टाइमा। नानिखौ फुथुना लाबोबाय, उन्दुबायो नै, दालिया मोनबाय नामा आंना लोगोफोर, जाबाय दालिया मोनबाय, एबारो भाजा एवलायनोसै। निरामिसखौनो दिनै बोथिसे जालायसै, नङा होमबा लोगोफोर? दिनै जेबो बेदर जायाखै। सानसुनि संलायबाय नै सनाफोर। मटर सोमना दोनदोंमोन आं, बेखौ गोरानै ओरैनो एवनोसै। थावाबो दुंग्रोखाबाय। पियास फालथाव एसे पियास संदबना लाबाय आङो। आरो संख्रि होबाय एसे, माबा खामद्रायबा जानो माबागोन, बेनिखायनो साना होखागोन आङो। बेनो आंहा पियासखौ बाहाय गोथां गोथां फ्राम जानो मोजां नाङो, खामद्राय होआ आङो, ओरै जानो जायो मोजां नाङो। जाखांलायबाय आरो लोगोफोर, मिरामिसदोनो बोथिसे। ओमफ्राय आरो दा दसे जिरायनोसै, खानसि खुरैबो सुखांबाय, दसे जिरायना थाथ'लायनोसै। गरमबो, एसिनि हावा जानोसै अलपमान। दा फिसाजोआबो उन्दुनायानो उन्दुवाखैनो, उथिफिनलायबाय, गाख्रावबाय दं। उन्दुवा खोमायो दिनै ना उन्दुवाखैनो। फुङाव उथिना दसे 10थासोआव सोआव उथिबाय उन्दुनानै, ओमफ्राय आरो निफ्राय दा उन्दुवाखैनो इयो, खारि मोनबाय दं दिनै माबा थाब थाबनो उन्दुथेराखैनो मोजाङै। नै लोगोफोर, माने दिनैसो बेसेबा गोबावनि उनाव अखा हालायबाय आरो, माने हरावबो सोगोमबाय थादोंमोन, मोफ्लामबाय थादों। ओमफ्राय दासो खोरांसि खोरांसिनिफ्राय हरनिफ्राय अलप अलप हादों आरो, बारा गोसा हायाखै, थान्दा गुसु मोनलायदों। ओमफ्राय लाइनाबोथ' हरावनो थांना होनानै जा बिदि गरम, उन्दुनोनो खुवाबाखै। माने सलाराबो एसि सलायबाय थाबायना, एसि सानावबो सलायनाय जायो, ओमफ्राय आरो हरावबो गोबाव टाइम सलायबाथाय माने माबायो चार्जआ जोबदों। सायाव आरो लाइनाबो गैयामोन, सलाराबो जोबना होदों, गरम उन्दुनो खुवाबाखै। ओमफ्राय नै दा खिरखि खेवना होबाय आं उथिनानै। ओमफ्राय इ ब्लगा दिनैनि दे लोगोफोर, मैयानिबो दं, नायदो। अखा हादोङो। ओमफ्राय नै बाहेरायाव ओंखारनो नागिरबाय थानायखाय दिहुनबाय आङो दानो। नै बेयाबो बाहेरायाव थांनाय नङा, अखा हाबाबो हायाबाबो असालियावसो अबेबा साइकेलाव हासुना हायो। अखाया बारा गोसा हायाखै नै, अलप अलप अखा हानायखाय नै दै बेफोराव जादों आरो, नहलेबा रानस्राव जोबना दंमोन फोथारा। खम हादों ओरैनो ख्रिब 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 ख्रिब। फोथार माखाना लोगोफोर, जोंना खालिहाय गायनो फुनोनो हायाखै, मानसिफोरा रानजोबलांबाय। नै जोंहानाबोथ' बिनो जोंहानाबो लास जाखायो गायनाय रोंनाया। सोरबा सोरबा बिदिनो माबा लगायनानै, मा होनो, मेचिन लगायना दै सारनानै फुख्रि खाथिफोरनिफ्राय लानानै माबा गायदों आरो, नाथाय इखिजाथ' गैयानो। खालि हालायबाय, गुसु मोजां नांदों। ओमफ्राय नाथाय बिथोराव गरम मोब मोब नाङो नै फुङाव, माने खोमसियै दं। हरावथ' गोसा गोसा मोफ्लामबाय थादोंमोन आरो, गिनाय मोनो गोसा गोसा मोफ्लामबाथाय। अखा आरि माबाबाथाय सेरखा सारअन्थाइ गावबाथाय जा न' सिङाव थाबाबो गिनाय मोनसै ना, ख्लाब ख्लाब खिरखिथिं जोख्लाबनाय नुयो नालाय, बिदिनो नांफैजानो गिनाय मोनसै। ओमफ्राय नै साइकेल गंनैखौ न' सिङाव सोना दोनदों लोगोफोर। आजिखालि पात्ता गैया, माबा माबि जाखानो, सिखाव जालाय अबावबा, नै मानसि बुथारलाय, मोजां मोना मोनैनि बिदिनो नानानथा जागासिनो दं। मानसिफोरा आजिखालि गिला बुथारनाय सिथारनायफोरखौ, इजि जाथारबाय मानसिफोरा, जेबोखौनो माबाला। लाइट फोजों, अ लाइट फोजों, माने खोमसि, लाइन माबायानो गैयाना, लाइनानो गैया। खिरखिखौनो खेवना होनोसै, गैया नालाय खोमसि जाजोबना दं। उनाव उथिना माने मेगना ब्लब ब्लब बोरैबा जालायबाय आंना। हराव उन्दुनोनो खुवाबाना मेगन मोदै जाबाय थाबा बोरैबा खेलें मेलें बोरैबा नांबाय थायो देहाया, मेगन मोदै जानानै माने थिग मोनाखै बारा। खिजा दरजा खेवनायखाय मोजां नांदों, खिरखि खेवना होबाय आं इखिजा रुमनिखौबो। ख्रि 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 अखाया बोजो बाहेरायाव थांनो नागिरबाय दं नोङो। साननैसो मेगन मोदै जागासिनो दं, उन्दुनाया थिग जायाखै। सायाव लाइन साइनबो गैयिजों गरमदो एकदम उन्दुनो खुवाबा मानो खुवाबा। बोरो बोरो बे बस्थाखौ लाना खारगोन आं, दैखौनो गिलाससे लोंनोसै। ख्लाब ख्लाब दै गांसोनाय मोनदों। मैयाबो थान्दा दै लोंना होना आरो स्प्राइटबो लोंदोंमोन, उदैयानो जम जम बोरैबा मोनजोबदों आंखौ मानोबा नारि सिङाव। गथ' उन्दै थानायखायसो लोंनो मोनो ना मोनामोन, नाथाय आङो लोंना होबाय गरम मोनखाय थानायखाय लाबोनानै फैनाय दंमोन नालाय। ओमफ्राय उदै नारि सिङाव जाम जम जम ज्रेम ज्रेम मोन्दों। ओमफ्राय बेनि सायाव दै थान्दाबो लोंना होनाय जादोंमोन गरमद्राय मोननानै। ओमफ्राय आरो गन्थंआबो नारथेसिनदों आङो इखिजा। फारसेथिं आङो थान्दा बुस्थु माबा माबि जाना होबाय थागोन, माबा माबि आलु गोसा, इखिजा फिसाजोनावसो। प्रब्लेम जाहैबाय थायो नङा होमबा लोगोफोर? आं जि जायो फिसाजोनावबो बेखौनो मोनजाहैयोना, बिनासो माने उदै सानाय, उदै सानायनि माबाया नामा गाबो होरि आरो हरावबो गाबबाय थादोंमोन। हरावबो हर गेजेराव खारि मोननानै गाबदोंमोन आरो, नाथाय सिगांनि बिसा गाबनाय एरिनाया खम जाबाय, गैला आरो। ओरैनो गेजेर गेजेर सिगां बांसिन उन्दैसिनाव बाहाय गाबोमोन, ओमफ्राय दा बेफोरबायदि गाबला। ओमफ्राय ओरैनो गाइखेर जानोबा मानोबा बिदि गाबो खारि मोनो, ओमफ्राय हर गेजेराव माने गाबना होबा आङो बोरैबा मोनखांलायो, मा खालामगोन मा मागोन हारसिंनो बोरैबा मोनो, गिनाय मोनलायो आरो। गन्थंआ एकदम फारनैबो नाथेनाय मोन्दों, एसे दै थान्दा लोंबाथाय माबा माबि थान्दा बुस्थु जाबा लोंबानो फुरा माने नाथाय। ओमफ्राय माबायानो लाइन थांनायदो मा जादों, लाइनबो थांबायना, ओमफ्राय खोमायानो रिंनाय मा हम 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 माने गोजाननि बुस्थुखौ बोना लाबोनायानो खब्द जाबाय थाबाय, एकदम खान्थि मोनाखै आं, बोरैबा मोनबाय थादों खोमायानो रिंनाय खोमसिदों। दा माने साननै सानथामसो जाबायमोन आं लाबोआखैमोन, दैलिबो लाबोबाय थानोबो हाया नङा होमबा लोगोफोर, गथ' गथाय लानानै दिगदार माने जायो, खामोन संनांगौबो नहरि माने बेखौ सामलायनोना ना गथ' लानाय हेन जालायलाङो आरो, बाखांनाय मोनलायलाङोबो। ओमफ्राय कन्टेन्ट गैयाबा माने माखौ लाबोगोन माखौ बानायगोन हेन मोनलायलाङो, इन्टारेस्ट जाया बानायनो, जेबो कन्टेन्ट गैयाबा मा देखायनो मानसिनो नङा होमबा? नायनोबोथ' मोजां मोननाय बाहाय मानसिफोरा। होमबा दोनथ'नाय जासिगोन, नेक्स्ट गोदान ब्लगाव लोगो मोनगोन। बा बाय बाय।